जोबोर दुखुनांथावना मैयानि हराव एबा थांनाय हराव से 15 रिंगायाव सिनाय मोनै गंसे बलेर' गारिजों आरो बेयाव सिनाय मोनै माखासे मानसिफ्रा फैनानै आंनि न'आव एटेक खालामफैदों। आंनि स्कर्पिय' गारि बेखौनो ग्लासखौ बुफायनानै गालांदों। लोगोसे बियार बथलजों आरो अन्थाइजों जोंनि न'खरखौ थिङाव खुबैदों आरो जोंहानि न'खरनि खाथिनि आदै जायो बिसोरनि थिङावबो खुबैदों। दा मा जाहोनाव बेबायदि खालामदों आंबो मोनथिस' हायाखै। जोङो मोनसे खोथाखौ सानदों, आं हिसाबैथ' आङो खुनु राजखान्थि हान्जाजों गैया, बियो राजखान्थिनि थाखायनो जादों बायदि आङो सानदों। आं हिसाबै आंहा जेबो राजखान्थि दोलोजों आंहा जेबो सोमोन्दो गैया। नाथाय जोंहानि आदा, आंनि असे बिदा जायो, बियो इउपिपिएल हान्जानि बिबानगिरि, बिथाङा गोख्रों बिबानगिरि। बै हिसाबै आङो सानदों हयथ' बिनि थाखायनो बे न'खराव फैनानै बिथांमोना एटेक खालामफैदों जानो हागौ। राजखान्थिनि थाखायनो आङो बेखिनिखौ साननानै लादों। आरो जिबायदि बिथांमोना जोंनि न'खराव फैनानै हामला खालामदों बियो मोजां जायाखै। राजखान्थिनि मुङाव जोंनि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव जोङो माब्लाबाबो नैफोरबायदि दाङाबाजिफोरखौ जोङो लुबैया। बिथांमोना मा दोलोनि, मा कारनाव बिथांमोना फैदों आरो मा दोलोनि जानानै बिथांमोना फैदों आं बेखौबो दिनै बुंनो नागिराखै बा बुंस'नो हायाखै। नाथाय जोङो मोनसे खोथाखौ आन्दाज खालामनानै मोनो जे नैबे जोंनि उदालगुरि समस्तियाव मोननैल' दोलोआ जोबोर गोख्रों। हयथ' बेयाव गुबुन रावखौबो नुवाखै। बेयाव दिपेन बर' आरो रिहन दैमारिनि दोलोआनो गोख्रों हिसाबै जोङो नुनो मोनदों। कंग्रेस हिसाबै दङब्लाबो कंग्रेसनि केन्डिडेटखौ जोङो लकेलब्लाबो दिनैसिमबो नुनो मोनाखै आरो गामिफ्रावबो गिदिङाखै। बै हिसाबै कंग्रेसनि मानसिफोर बा गुबुन दोलोनि मानसिफोरा बेबायदि खालामदों होननानै जोङो सानाखै। जिहेथु जोंनि न'खराव जोंनि बिदाया इउपिपिएल दोलोआव गोख्रोङै खामानि मावो, बेनि थाखाय हयथ' निस्सय जोङो साननो हायो जे बिपिएफ हान्जानि मानसिफ्रानो हयथ' खालामदोंदां होननानै आङो जोंनि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा एसे गिखांनाय फैदों आरो साननाय फैदों जे बेबायदि जायोब्ला खेबसेल' नङा, थांनाय इलेक्सननि सिगाङाव 2020 सनावबो आंनि न'खराव बिथांमोना एटेक खालामदों। बेबायदिनो बारंबार जोंनि न'खराव बेबायदि एटेक खालामनाया जाफ्लेगासिनो दङ। दा बेखौ लानानै जोंनि न'खरनि मानसिफोर, जोंनि गामिनि मानसिफ्रा जथेस्थ'खिनि गिखांनाय मोनसे फैदों। जोङो सानदों दा बिथांमोना बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेबायदि जुदि मोनफ्रोमबो दोलोनि मानसिफ्रा बेबायदि रिभेन्स लालायनानै, खिथेर लालायनानै जुदि नांलायनो गोनां जायोबा, खमलायनो गोनां जायोबा गोदोनि मोनसे थासारिया फैफिनगोन। दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव खोब मोजां मोनसे थासारियै थांनाय बिटिसि इलेक्सना जोबलांदोंमोन। नाथाय ओइबारनियाव आखो फिन जाफिनदों। गोदो जोङो जेथिया 2010फोराव जोङो नायदोंमोन, 2010आव जेथिया बिपिएफ सरकारा सरकार खालामदोंमोन, बै समावबो गोबां बेबायदिनो राजखान्थिनि मुङाव बाक्सा चिरांफोराव गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेल महलनि मानसिफ्रा थैनो गोनां जादोंमोन। बे राजखान्थिनि थासारिनि थाखायनो गोबां मास्टार मानसिफोरखौ बिथांमोना गावथारदोंमोन। बेबायदिनो दम होनानै सरकार खालामनाय बिथांमोननि हुदाया दङ आरो बेबायदिनो दिनैबो बिथांमोना बे थासारिखौ लाबोफिननो नागिरदोंदां होननानै आं सानदों। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो खालामदों होनना नोंथाङा सानो? बेयावथ' सानथावना बायदि जादों। आं दहायनो बुंदों जे बेयाव जेबो गुबुन हान्जा गैया, माथ्र' मोननैल' दोलोआ बेयाव गोख्रों आरो मोननै दोलोआ गोख्रों हिसाबै जिहेथु जोंहानि न'खरावनो इउपिपिएलनि बिबानगिरि थाबाय, बै हिसाबै निस्सय बिपिएफनि दोलोनि हान्जायानो हयथ' बिथांमोननि जायफोर फिसिना दोनजानाय बिथांमोनानो हयथ' जौ लोङै बेबायदि खामानिखौ मावदो बायदि मोनदों। मानो होनोबा बिथांमोना जौ बथलबो खुबैदों, बियार बथल खुबैदों। दा बेबायदि बेनिखाय सानदों थारैनो बिपिएफनि मानसिफ्रानो बेखौ खालामदों आरो बिथांमोना जानो हागौ दिनै दिपेन बर'नि जिबायदि देरहानायनि मोनसे माबाया फैगासिनो दङ, बेखौ लानानै हयथ' बिथांमोना जोबोर गिखांनाय फैदों, फाग्ला बायदि जादों बिथांमोना, जायनि थाखाय इउपिपिएल सापर्टारफोरखौ बिथांमोना टारगेट खालामनानै बेबायदि न'खर न'खर थांनानै दम हैदों। दिनै
आंनियाव खालामदों बेनि सिगाङाव भैरबकुन्दआवबो मोनसे जाथाय जादों बिथांमोना रिं सेरेमनिनि जि न'खराव मोनसे सावरायलायबाय हानाय जादोंमोन बै समावनो फैसा राननाय बा बेयाव मानो मिटिं खालामफैदों होनना दादागिरि खालामदों गुन्दागिरि खालामदों दा जुदि सरकाराव थानानैबो गावसोरनो सरकार सालायबाय हानाय समावबो बिदि जुदि एसेबां दादागिरि खालामोबाथ' बिनि थासारिया जोबोद गाज्रि जागोन आङो बेखौ सानदों एफआइआरखौ होगोन दा दसे होथ'वाखै आं दहाय थांदोंमोन थानायाव थांदोंमोन असिया गैथ'वामोन दा जोङो दसे उनाव थांनानै हैगोन एफआइआरखौ होनाय जागोन सन्देह हिसाबै आं मानसि हिसाबै जिहेतु आङो नुवाखै बलेर' गारि गंसे फैदों बलेर'नि साउन्डखौ आं सोदोबखौ आङो हमना मोनो दा बे हिसाबै बिथांमोना एटेकखौ 5 मिनिटनि गेजेराव खालामदो फैनानै धां धुं खालामखाबाय थिङाव अन्थाइ खुबैबाय बियार बथल खुबैबाय लोगो लोगो ग्रुं ग्रुं खारनानै दाब्रायलांखाबाय दा बेबायदि खालामदों दा आङो मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो लुबैदों प्रसासना जाहाथे नैफोरबायदि थासारिखौ कन्ट्रल खालामो आरो बेबायदि थासारिया जुदि जाबाय हायोबा जोंनि ओनसोलाव जोबोद गाज्रि मोनसे थासारिया सोमजिगोन मानो होनोब्ला दिनै बयनियावबो थै अरा दङ बा बिथांमोना खालामोबा इउपिपिएलनाबो खालामफिनगोन जोङो बिदिखौ माब्लाबाबो लुबैया जोङो सानफ्रोमबो राजखान्थिनि नामाव जोङो बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजिखौ लुबैया राजखान्थि दोलोआव सबबो थानो हायो गणतन्त्र मोनसे देशआव बयबो गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ दैखांहरनो हायो आरो गावबा गाव चइस थायो दा बिदि होननानै नोङो जार जुलुम सोरखौबा दम होनानै सोरखौबा बुग्लि सुग्लि खालामनानै भट आदाय खालामोबा बेयो मोजां खुंथायाव गोग्लैनाय नङा आङो बेखिनिखौ खावलायदों आरो प्रसासना बेखौ थारैनो नायबिजिरनांगौ आरो जायफोरानोखि एटा दुटायाव जौ लोङै लोङै दादागिरि खालामो गुन्दागिरि खालामो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आं बेखिनि खोथाखौ प्रसासननिसिम दोननाय जाबाय